मोन आरो आंनि हाबानि आंनि स्पेशल डेयाव गाननायमोन बेखौ आं पुरा गुड मर्निं एभरिवान खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नाखौसो देखायग्रोनाय जाबाय आङो दिनैहाय जोंहा थाइगिरजों नाजों जानो नागिरदों ओमफ्राय नै ना सायगासिनो लोमजानायनिफ्राय बुहुत बेदर जाबाय थाबाय ओमफ्राय दिनै थाइगिरजों नाजों जागोन ओमफ्रायो नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैहायनि भिडिअखौ दायो थाइगिरजों नाजों जागोन नालाय थाइगिरखौ लेमनानै लाबाय नै मिजि मिजिनो हाबायना थाइगिर ओमफ्राय नै इखौबो होगोन ना इखौबो इ गोरा खोमा सं गोरा नङा गोरलैसिना ओमफ्राय नैलाय इखौबो खावसे थाइगिरजों नाजों जागोन दिनैहाय दायो नै ना एवबाय ओमफ्राय हालदै संख्रि हरखाजोब्बाय नै ओमफ्राय नै बिथिंजा नै मोनबाय बेखिनिया ओमफ्राय नै खिनिखौ एवगासिनो दासो थाइगिरजों संनो थाखाय नैबे थाइगिरजों संगोन हाखाना लाबाय मिजि मिजिनो ओमफ्राय नै जोंना थाइगिर ओंख्रिया मोनबायबो नै आं फारसेनिफ्राय देखायलायासै थाइगिर ओंख्रिखौथ' बयबो संनो रोंखागौ नङा होमबा नै बरिया टेस्टि नुखाबायना गोथावनो गुड इभिनिं बयनिसिमबो आङो ओंखाम जानायफोरखौ लालायदिया आरोना दिनैहायनि ओंख्रियाथ' बिरादनो गोथावमोन थाइगिरजों नाजों बिराद टेस्टि जाखादोंमोन आरोना ओमफ्रायो नै जोंहा बाबा मोनफैबाय एकदम गारिनि शब्द खोनादों ओमफ्रायो जानायफोरखौ आं लालायदिया दिनैहाय भिडिअ'हा ओमफ्राय आं दसे उन्दुदोंमोन ओमफ्राय उन्दुनानै नै दासो सिखारबाय मानो होनबा जोंनि रुमावनो नालाय जोंनि टिभिया जोंनि रुमाव हानो नालाय ओमफ्राय माने दावराव जाबाय थायोना जोंनि मादैमोना टिभि नायदोंमोन ओमफ्राय दायो आं थर मोननानै ओमफ्राय आं मोनसे खोथा गोसोखांबाय मा नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै मानो होनबा नोंथांमोना बिरादनो मिन्थिनो लुगैदोंमोन आरोना जोंनि हाबायावहा आं माबायदि ड्रेस गानदोंमोन ओमफ्रायो माबायदि टाइपनि जानाय हाबाया ओमफ्राय आरो हाबानि प्रेजेन्ट बिदिनो माबा माबि सोंहरो आरो नोंथांमोना बांसिनानो ओमफ्राय आङो सानबाय मा दिनैहाय नोंथांमोनजों आं बेखौ माने हाबायाव खनसेल' गानदों बिनिफ्राय दिनैसिमबो दिहुननाय जायाखै एकदम भितरावहा जाबना मोजाङै दोनदों ओमफ्राय दायो आङो नोंथांमोननोबो देखायनोसै आंबो नायनो नागिरखादों नालाय माबायदि जानानै दङ ओमफ्राय नायनाय फाजिनो नोंथांमोननोबो देखायनोसै नोंथांमोना नायदो बांसिनानो मिन्थिनो लुगैखादोंमोन नालाय आं माबायदि ड्रेस गानदोंमोन दिनैहाय नायनानै लादो नोंथांमोनाबो आरो मोनसे खोथा आंनि बोरायखौहा नोंथांमोना ब्लगाव नुवाबाथाय गुमै गैया नामा माहा थांदों बांसिनानो सोङो आरोना दिनैहाय गैया दिनैहाय आंनि बोराया रडआवहा थांदों ओमफ्राय मोनफैथ'वाखैनो दासो फैगासिनो आं फन खालामदोंमोन थ' दायो आं हारसिं दङ ओमफ्राय मादैमोन दङ ओमफ्राय नै जोंहानि आइमोना दासो मोनफैदों बिसोर बाजारावहा थांदोंमोन ओमफ्रायो दा बेलासि जाबाय नालाय ओमफ्राय टिभिबो नायगासिनो साउन्डखौ एसे खमायबाय आङो दायो आङो भिडिअ लागासिनो नालाय नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना आङो दायो दहननोसै एकदम सिङावसो भितराव मोजाङै जाबना दोनदों नालाय दायो दहननोसै आङो ओमफ्राय नोंथांमोननो देखायनोसै बुहुद भितरावसो दङ जि गोबाव जाबायमोन आं मा बुस्थु मा जोंनि हाबायाव गाननाय ड्रेस इखौ नायना दहनजोब्बाय पुरा भितरावहा दङमोन नालाय नै बेनो जाहैबाय नोंथांमोना इमाने नायनो लुगैदोंमोन जाहैबाय ओंखायनो आङो दहनबाय दिनैहाय आंबो नायनो मोनाखैमोन नालाय हाबानिया आगरा बेलथायदों आं उल्थाहायनो बेलथायना दोनदों मानो होनबा एकदम साफाहाय मोजाङै थानाय बायदि साखो देखायो ओरैहाय बोरै बोलाना देखायो ओरैहाय ओरैहाय बिजिरनानै थाखोसे बिजिर बेनोमोन आरो आंनि हाबानि ड्रेसआ नै नोंथांमोना बुहुद आगैमोनानो बुहुद सिगाङावनो माने कमेन्ट खालामबाय दंमोन आरो आब' नों हाबायाव माबायदि ड्रेस गाननाय होनना बिदि जेबो एकदम दामिकनि गानाखै आङो एकदम सिम्पोल गानदों नर्मेल एकदमबारे बेखौनो गानदोंमोन आरोना आङो ओमफ्राय दिनैसो आंबो नायनाय जाबाय नोंथांमोननोबो देखायनाय जाबाय
माने दहननाय जायाखैमोन आरो ना हाबा जाखांनानै ओमफ्राय सिदा खालायनो आगरा सुनानै साफाहाय खनना दोननाय ओमफ्राय दिनैसो दहननाय जाबाय आरो ना बेसेबा बोसोरनि उनाव ओमफ्रायो नै बे ब्लाउसखौ गानदोंमोन आङो बे समाव एसे टिक्लिक्लि फिसामोन ना आङो जि टिक्लुक्लु ब्लाउस आरो इयो ना ओमफ्राय दायो जाला बियो आंनाव नै बेजोंमोन बियो ओमफ्राय नैबे फालि नङा फास्रा बुहुदानो सोरबा आंखौ मानो फालि होनो होननानै बुङो ओमफ्राय फास्रा आंबो होननो सोलोंबाय दाना फास्रा होनना मानो होनबा जोंनि जायगायाव फालि होनना मा ओंखायनो आंना फालि थांफ्लाङो आरो ओमफ्राय नै बेमोन आरोना आं बांद्राय बेखेवलायना देखायला आगोल बारा इदि रोंबाङामोन ना माबायदि डिजाइननि गाननांगोन बिमा बिफाया जेरैबायदि बायनानै होदों बेबायदिनो आरोना बेबायदिखौनो गानबाय ओमफ्राय थेवबाबो बिराद हेपि ओमफ्राय नैबेनोमोन ओमफ्रायो आरो आसानाबो दंबावोसो आंना नै दाबो ओरैनो न'आव गानग्राया बेलेग ओमफ्राय नैबे टिक्लु आरो आगोलनि आंनि हाबानिमोन आरोना आसान गुफुर आसान गोजा ओमफ्राय नैबेबो गासिबो हाबानि गोजा बेफोरखौ आङो दा एसे फिसा जाबाय नालाय गानला न'आव गानग्राया बेलेग दंखायो आंना गोजा गुफुर ओमफ्रायो नैबे मंगलसूत्रआबो बेबो आंनि हाबानिमोन आंनि बोराया आंनो गानहोनायमोन दाबो दङ बेबो पुरा मोजाङै लाखिदों आङो ओमफ्रायो आरो नै बेबो बाहायजायाखै बाखि प्रेजेन्ट होनायफोरा गिफ्ट होनायफोरा बाखि सब बाहायजाजोब्बाय ओमफ्राय बे मोननै बुस्थुआ बाहायजायाखै दाबो इउज खालामाखै नै सोर होदोंमोन इखौ नों होदोंमोन सोरा मिसा नों होदोंमोन बाहायाखैना इखौ दाबो नों मादोंमोन गुवाहाटीनिफ्राय लाबोनायलाय ओमफ्राय नैबेबो बाहायजायाखै मा लाजागोन इयाव ओंख्रि बेदर थुब संनाय खुरिबो नङा माबो नङा मा होनगोन दिनैखौ जिखुनु माबा आरो मा होनो इखौ खांसि मोजां स्टेन गोनां खुरै ओरैहाय दोननानै जानो हागोन आरो ना इखौ आंनि बोरायनि मोनसे आंनि मोनसे होदोंमोन आरो इखौ ना बेखिनियानो ओमफ्रायो आंनि बोराया जिथु गानदोंमोन ना हाबायावहा बेखौथ' गाव पुरा गाननानै माबा माबि बानायजोब्बाय गान सिरा बानायजोब्बाय गाननानै माने पुराना जाबाय आरो ना ओमफ्राय आंनिखौल' मोजाङै दोननानै माने दोननो होनायखाय आङो पुरा मोजाङै दोन्दोंमोन आरो ना दोन्दोंमोन माने दाबो दोनगोन आं इखौ मोजाङै सोना दोनफिननोसै ओरैनो नायनाय रखमबो जाबाय नोंथांमोनजोंबो देखायबाय बुहुदानो नायनो गोसो जायो नालाय कमेन्टआवबो बुहुदानो बुंहरो नालाय ओंखायनो दिनैहाय देखायबाय आरो ना आङो बेनोमोन आरो एकदम सिम्पोलमोन बे समाव इमानके माबा मिथियामोन नालाय माबायदि गाननांगौ बेसे दामिनि गाननांगौ मिथियामोन नालाय बिदिसो ना होमबा खिन्थु आगरा एखेयानो नुयो ओजोंनिखौ गुफुर नुयो ओजोंनिखौ गोथां नुयो आगरा इसा जाबाय नालाय गोथां माबासिनो दंमोन आगरा आंनि स्पेसियेल डेयाव गाननायमोन बेखौ आं पुरा जोथोनै लाखिगोन आरो नैबे जोंनि आइया जोंनि मादैनि फिसालानि थाखाय माने सुइटार ना जेकेट बा सुइटार जेकेट सिस्टेम फैला नैबे मादैखौ नोंथांमोना बांसिनानो सोङोना बे मादैहा फिसाला दंना गैया होननानै आं सिगाङावबो बुंखांखाबाय दङ थेवबाबो सोरबा बांसिनानो मादैया फिसाला दंना गैया होनना सोंबाय थायो फिसाला दंना गैया होनना दङ ओमफ्राय बेनि थाखायनो जोंनि आइया नैबे सुइटारखौ लाबोदों आरो ना मोजाङानो नुदोंथ' ना नायफैलाय मादै नायफैलाय मोजां नुदोंथ' सेंग्राफोर गानग्रा मोजां नुगोनथ' साजिदो माबा साजिदोलायनो साजिगोन मोजां नुगोन सोमजोज्रो नायो नै मोजां नुगोना नुवाखै नायलाय फसायगोन नायो रोजा मोजांथार सेंग्राफोरा एखेम गानो दा गांनाया माने बेसे रोजा मोजांथ' हरदो आंनोबो मोनसे दाउखा गारामाया वाव मोजां नुदो जाबाय नोंथांमोना नैबेखौ मा होनो खोन्थालाय कमेन्टआव जोंनियाव कालफारबो होनो दाउखा गारामाबो होनो नै मोजां नुदोथ' एकदम हेपि जालायसिगोन दा नुबाथाय